एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै जोंहा मा मोननो? एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै सावनानै जोंनि थामोनथाखौ जों बासायनो हागोन ने? एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै जों मा मोननो बे बाथ्राखौ बुंदों जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि सारा। रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे बिक्रम दैमारि सारा मा बाथ्रा फोरमायदों, लोगोसे इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो। नोंथांमोना बिक्रम दैमारि सारनि बिबुंथिखौ स्क्रिनाव नायनानै लाग्रोदो। एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै जोंहा मा मोननो? एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै सावनानै जोंनि थामोनथाखौ जों बासायनो हागोन ने? हानाय नङा। सोरबा दिनै समायना सिख्लाया हाग्रामा महिलारिखौ नोङो गुन्दा, हाग्रामाखौ जोङो बुथारगोन, हाग्रामाखौ जोङो सिथारगोन, बेबायदि बुंनायजों दिनै एसटि होनांगौनिफ्राय जोंखौ गावखौ बासायनो हागोन ने? बर' हारिखौ बासायनो हागोन ने? दिनै बिसोरबायदि मेन्टेलिटि आरो बिसोरबायदि रावजोंनो दिनै फरायसा फरायसुलिफोरा बदनाम जादों आरो सोंखारि जाथाव जादों। रावबो दिनै सोंखारिया जथे होज्रिखाव आसाम आरो दिल्ली सरकारनि दरबाराव थां, गारां गावब्रालायनाय होख्राव, सेक्रिफाइस खालाम, दिनै रायजोआ सहाय खालामगोन, रायजोआ दिनै हेफाजाब होगोन बुंनांगौ जेबो गैया। जोंहा आद्रा थानाय जिथु सिमां, बे सिमांखौ मोनहैनोब्ला जों गावनि गेजेराव गावनि न'खौनो, गावनि अफिसखौनो, गावनि लामा दालां टिभि स्क्रिनखौनो बुख्रेबनानै जुदि जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जों बासायनो हायोब्ला जोंहाथ' आरो बिनिख्रुइ बांसिन मावनांगौ खामानि दंबावो, हाबावो, सावनो हायो, बुथारलायनो हायो। अब्ला दिनै मा जागोन? बेखायनो जों गोबां कलेजनि स्टुडेन्टफोरजों रायज्लायबाय, बिथांमोनाबो दुखु मोनदों। बे लाइनाव जों गैया आरो बेबायदि परिस्थितिनि थाखाय जोङो ओंखारनाय नङा होनना बिथांमोना खोथा होदों। दिनै दिपेन बर' सार बिथांखौ खावलायदों, नोंथांमोना मा रायज्लायदों, मा बुंदों, मा रायज्लायना फैदों, बेफोर गासैबो खोथाखौ नोंथांमोना गावसोरनो मिथिगौ। इन्टारनेलि, इनडाइरेक्ट, डाइरेक्ट नोंथांमोना सरकारजों मा रायज्लायदों, इउपिपिएल, एबसु, माहारियारि आफाद, सिसिट'आनो होन, जिखि जाया आफाद, माहारि आफादा नोंथांमोना मा रायज्लायदों सरकारजों नोंथांमोनानो मिथिगौ। नाथाय बेखौ खावलायदों। उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लानि साननाय आरो गोसोफ्रा गरम, बिसोर जेखौ हायो बेखौनो मावनो गोसो जायो, जेखौबो मावनो हायो बिथांमोना। नाथाय दिनै बेबायदि गाज्रि खामानियाव बिथांमोनखौ थुनज्लायनाङा। दिनै खावलायदों, मावलांबाय था, आवगायलांबाय था। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो, दुलाराय बर' फरायसा आफादाबो, इउजि ब्रह्म सार बिथाङाबो, प्रमद बर' सार बिथाङाबो, लरेन्स इस्लारि सार बिथाङाबो, साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफ्रा बुंबाय, एसटि होयोब्ला थाखानाय एसटिया जेबो खहा जायाजासे होनायाव जोंहा बुंनांगौ गैया होनना बयबो बुंखाबाय। बेखौ फरायसा फरायसुलिफ्रा मिथिनानै ला। हाग्रामायाल' बुङाखै, प्रमदाल' बुङाखै, लरेन्स इस्लारिल' बुङाखै, गासैबो दैदेनगिरिफ्रा, राजनितिजों जड़ित थानाय दैदेनगिरिफ्रा। अब्ला मानो गेदेर रायजोफोर, नोंथांमोना नुबाय, खोनाबाय, बुजिबाय जोंहा बिक्रम दैमारि सारा मा फोरमायखो। एसेम्बलि हाउसखौ बुफायनानै जों मा मोननो, बेसेबां खहा जागोन बेनि सायाव फोरमायबाय। दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।